बे समाव खाम्फा बरगयारी आरो एमएलए रबिराम नार्जारी बिथांमोननिसिम 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लक कमिटिनिफ्राय मोनसे गिदिर सोंथि खालामदों। मा सोंथि खालामखो खाम्फा बरगयारी आरो एमएलए रबिराम नार्जारी बिथांमोनखौ 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लकआ 14 नं चिरां दुवार इउपिपिएल दोलोनिफ्राय बिपिएफनि सायाव गोख्रों फिनजाथाय थांनाय साननैसो सिगां एबा थांनाय 25 आगस्ट खालाराव बिपिएफ दोलोआ मोनसे राजखान्थि सांग्रांथि मेल लादोंमोन। बे हाबाफारियाव बिपिएफ दोलोआ 14 नं इउपिपिएल दोलोनि सायाव माखासे नंखाय अजद दैखांनायखौ लानानै दिनै 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लक कमिटिया बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारीनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। गुबै बाथ्राया जाहैबाय बिपिएफनि मेलाव इउपिपिएल दोलोखौ माखासे सरकारनिफ्राय फैनाय पिएमएवाइजिनि न'खौ मानसि नायना मानसिफोरनि न'खौ दानानै होदों होनना अजद दैखाङो आरो बिपिएफनि सोद्रोमाफोरनि न'खौ दानै हरदों होनना बुंनायखौ दिनै 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लक कमिटिनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि बिथाङा एमएलए रबिराम नार्जारी खाम्फा बरगयारी आरो देरहासात बसुमतारी बिथांमोननि सायाव गोख्रों सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिपिएफनि दैदेनगिरि आरो एमएलए रबिराम नार्जारी खाम्फा बरगयारी बिथांमोननि सायाव मा सोंखारिदों आबुङै मिन्थिना लानि। आङो दिनैहाय 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि जानानै खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय आरो खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खुलुमनाय जासिबाय जे दिनैहाय जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव मोनसे खौरांगिरि मेल जोङो लेंथुमदों। बे लेंथुमनायनि गुबै जाहोनानो जागोन जे जोंहा थांनाय 25 आगस्ट 2022 इं अक्ट'खालि चिरां जिल्ला बिपिएफ कमिटिया जे जोंनि थाइखाजुरा गेवलां फोथाराव मोनसे मबिलाइजेसन मिटिं बिथांमोना लादोंमोन। बे मबिलाइजेसन मिटिंआव जोंनि इउपिपिएलनि सायावहाय बा इउपिपिएल सरकारनि सायाव गोबां माखासे जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि सायाव गोबां माखासे बाथ्राफोर बिथांमोनहा बांसावनाय बे बाथ्राखौ जोङो नुनो मोनदों। दा बेनिखायनो बिथांमोन बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो खेंफोरथि होनो थाखाय जों दिनैहाय नैबे जोंनि खौरांगिरि मेल बे मेलखौ जोङो लेंदों। दा जोङो दिनैहाय बुंनो हायो जे जोङो दिनैहाय फैयै जोङो इउपिपिएल दोलोआ दासिमाव जोङो 1 बोसोर 6 दान जोङो इउपिपिएलनि जे सरकार जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआरनि जे सरकार बे सरकारा दा सोलिफुगासिनो दङ आरो जोङो दिनैहाय बुंनांगोन जे जोंनि नैबे समस्थियाव जोङो गोबां माखासे बाथ्राफोर जोङो सिगां समाव जोङो रायजोफोरनो खिन्थाबोदों आरो लोगोसे जोंनि बे समस्थियाव जों मा मावनो हादिया बेफोर गासै बाथ्राखौ जोङो थांनाय 30 जुलाइ 2022 मायथाइयाव जों मोनसे खौरांगिरि मेलफोरनि गेजेरजों जोङो फोसावबोदों बा खिन्थाबोदों। दा दिनैनि माखासे खारनफ्रा बेनो जे जोङो दिनैहाय नुदों जे जोंनि गेजेराव गोबां माखासे जोङो माखासे बुंनो जोङो सिगांदों जे थांनाय जे 25 आगस्ट खालि जे जोंनि मोनसे समनि बिटिसिनि जोंहा लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा जोंनि इउपिपिएल दोलोनि सायाव बा जोंनि बिटिआर सरकारनि सायाव गोबां माखासे बिथाङा एलिगेसन लाबोनायखौ जों नुदों। जे बाहाय जोङो बुंनो हायो दिनै जोंनि सरकारनि सायाव जे इउपिपिएलनियाल' मोनगोन बिपिएफआ मोना बेबादि होननानै जों खोनादों। थामहिनबा दानि जिखिनि पिएमएवाइजि न' बे न'खौ इउपिपिएलआव थायोब्लाल' न'खौ मोनगोन इउपिपिएलआव थायाबा न'खौ मोना बेबादि होननाय जोङो खोनादों आरो नुनो मोनदों। आरो लोगोसे इउपिपिएलआव थायाब्ला बा इउपिपिएल हान्जायाव थायाब्ला जे न'खौ दाननाय जागोन बेबादि होननायखौ जोङो नुनो मोनदों। लोगोसेयैनो जोंहा इउपिपिएल हान्जायाव थायाब्ला अरुण'दय स्किमखौबो दाननाय जागोन बेबादि होननायखौ जों खोनादों। दा बेनिखायनो जोङो बेखौ खेंफोरथि होनो लुबैदों जे दासिमाव जोङो इउपिपिएल दोलोआ बा जोंनि बिटिआरनि सरकारा रावखौबो जों माइगाब जुजाय खालामनाय बेखिनिखौ जोङो खालामाखै। दा जोङो दिनैहाय नुनो मोनदों जे थांनाय समाव जे बिपिएफनि सरकाराव नांगोलनि सरकाराव गोबां माखासे बेबादि एलिगेसन लाबोनायखौ जों नुदों जे पिसिडिआरआव थानाय मानसिनो खुनु न' होनो मोना, जे एफसिआव थानाय मानसिनो खुनु न' होनो मोना, जे डाबल पिआव थानाय मानसिनो खुनु न' होनो मोना, जे इउपिपिएलआव थानाय सुबुंनो न' होनो मोना बेबादि होननानै गोबां मानसिनि न'खौ दाननायखौ जों नुदों आरो बेबादिनो गोबां माखासे जाख्ल'नाय बेखिनिखौबो जोङो नुबोदों। आरो दिनैहाय जोङो बुंनो हायो जे थांनाय 17 बोसोराव
जोंनि नैबे समस्तियाव 14 नं चिरां दुवार समस्तियाव खाम्फा बरगयारिनि समस्तियाव जोङो गोबां माखासे बेबादि जायफ्रा न' मोनदोंमोन बे न' मोननायखौ दासिमबो मावफुंनानै होनायखौ जों नुवाखै। दा बिदिन्थि महरै जों होनो हायो जे जोंहा खुंग्रिं बिसिडिसिनि सिङाव थानाय श्रीमती माइनावस्रि बसुमतारी बिथाङा भुरखुजुबारिनि बिथांनि न'आ 2015 निफ्राय 2016 मायथाइनि गेजेराव जादोंमोन, नाथाय दासिमाव लुफुंजायाखै। आरो बिदिनो जोंहा अमासि बसुमतारी भुरखुजुबारि या 2015 निफ्राय 2016 बे खुंग्रिं बिसिडिसिनि। जे बाहाय दंबावो जोंहा गुरब्लां बसुमतारी भुरखुजुबारि बियो खुंग्रिं बिसिडिसिनि। जे थरलि नार्जारी बिथाङा नर्थ खजुबारि बिथाङा खुंग्रिं बिसिडिसिनि। अजय मुसाहारि दै गुदुं बियो खुंग्रिं बिसिडिसिनि। बिनद बसुमतारी सानाबारि बिथाङा खुंग्रिं बिसिडिसिनि। सुरेन बसुमतारी बिथाङा सिथुनागुरि खुंग्रिं बिसिडिसिनि। जे सिलियास हाजदा खान्थालबारि बिथाङा रुनिखाता बिसिडिसिनि। धल बाहादुर थुख्रि बस्ति बिथाङा हाथिसार बिसिडिसिनि। मणि दाहाल 2 नं मैनागुरि बिथाङा हाथिसार बिसिडिसिनि। बडु नार्जारी लावख्रिगुरि बिथाङा हाथिसार बिसिडिसिनि। फागु नार्जारी फाथैबारि बिथाङा हाथिसार बिसिडिसिनि। आरो जोंहा दंबावो जोंहा बाहाय दङ बुधबार नार्जारी बिथाङा फाथैबारिनि हाथिसार बिसिडिसि। लोगोसेनो जोंहा मार्सिल बसुमतारी बिथाङा 4 नं उदालगुरि सान्थिपुर बिसिडिसि। खदाल बसुमतारी सिमलागुरि फरेस्ट भिलेज बिथाङा सान्थिपुर बिसिडिसिनि। बिमला दैमारि 4 नं उदालगुरि बिथाङा सान्थिपुर बिसिडिसिनि। रदन मुर्मु 2 नं आइपुवालि देवस्रि बिसिडिसि। दुखु किस्कु महनपुर देवस्रि बिसिडिसि। टेरेसा हेम्ब्रम 2 नं देवस्रि बिसिडिसि। आरो गोबां बेबादि न' लुफुंजायै मानसिफ्रा जोंनाव गसर होफैबाय थादों। दा बेनिखायनो बैफोर न'आ मानो लुफुंजादिया, बैफोर न'खौ मानो लुफुंनानै होदिया, दा नासयग्राया सोर, सोबख्र'ग्राया सोर, बेखौ जों दिनैहाय नुनो मोनो। दा बेखायनो जोङो खावलायगोन दा सरकारा बिनि सायाव थाबैनो बिफानारि एक्सन लानांगौ आरो बिनि जिखिनि आद्रा जानानै थानाय न' बे न'खौ थाबैनो लुफुंनायनि बेबस्थाखौ जाहाथे खालामनानै होयो, बेखिनिखौ जों खावलायगोन। आरो जों दिनैहाय नुदों जे जोङो दा अरुण'दय स्किमा जोङो रावखौबो माइ गाज्रि खालामाखै। जे दिनैहाय जोङो नुनो मोन्दों साफ्रोमबो बेहाय जोंनि गोरिब सुबुंफ्रा जायफ्रा क्राइटेरियाजों गोरोबदों बिथांमोनहानो दा अरुण'दय स्किमखौ मोनगासिनो दङ। आरो जों बेहाय खुनु इउपिपिएलआल' लानाय सोरनोबा बिपिएफनो होआखै बेबादि जोङो खुनु पद्धति जों खालामनो हाया आरो खालामनायबो नङा। दा बेखौ जोङो खावलायगोन। आरो दिनैहाय जोङो नुदों जे जोंनि नैबे ओनसोलाव बा जोंनि नैबे 14 नं चिरां दुवार समस्तियाव जे खाम्फा बरगयारि जे बुंदों जे इउपिपिएलनि मानसियाल' न'खौ मोनगासिनो दङ, बिपिएफनि मानसिया न'खौ मोनाखै होननानै बिथाङा जोंखौ बुंनायखौ जों नुदों। दा बाहाय जोङो फोरमायनो लुबैदों जे दानि नैबे जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तियाव जोंहा 60% बिपिएफनि मानसियानो दा खासा हाउसखौ मोननो थांगासिनो दङ। दा बिथांमोननि गेजेराव जोङो फर एग्जाम्पल जों होनो लुबैदों। दिनैहाय जोङो नुगोन उपेन बसुमतारी बिथाङा दुनाबारिनि एक्स मेम्बारमोन, बिथाङाबो मोननानै दङ आरो बिथांनि न'खौ दा मावगासिनो दङ। आरो जोंहा बिजय ब्रह्म रुनिखाता बिथाङा रुनिखाता प्राइमारि कमिटि बिपिएफ इउथ सेलनि सेक्रेटारि, बिथांनि न'आबो दा लुजागासिनो दङ। आरो जोङो सतीश टुडु पुर्ब बासबारि बिथाङा आस्राबारि प्राइमारि कमिटि बिपिएफनि सेक्रेटारि, बिथांनि न'आबो दा लुजागासिनो दङ। आरो बिनि अनगायैबो जोंहा तुलाराम नार्जारी नर्थ सालबारि बिथाङाबो एक्स मेम्बार, बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ। लेम्बु बसुमतारी बिरेंसुगुरि बिथाङाबो एक्स मेम्बार, बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ। आरो जोंहा दङ खाम्फा बसुमतारी सान्थिपुर बिथाङाबो एक्स मेम्बार, बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ। आरो जोंहा बिरखां मुसाहारि लावख्रिगुरि बिथाङा बिपिएफनि सासे हार्डकर वार्कार, बिथांनि न'आबो दिनै लुजागासिनो दङ। आरो बेबायदिनो जोंहा शिबलाल हेम्ब्रम रायपुरनि बिथाङा देवस्रिनि, बिथाङाबो सासे बिपिएफनि हार्डकर वार्कार, बिथांनि न'आबो दा लुजागासिनो दङ। आरो जों दिनैहाय बुंगोन सान्ति मगर बिथाङा देवस्रिनि, बिथाङाबो सासे बिपिएफनि हार्डकर वार्कार आरो बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ। आरो दिनैहाय जोङो बुंगोन बुलेन राय बर्मनपारानि, दा बिथाङा देवस्रिनि, बिथाङाबो सासे मोनसे समनि देवस्रि बिसिडिसिनि एक्स मेम्बार, दा बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ। आरो जे सन्जय राभा सिमलगुरि हाथिसार, दा बिथांनि न'आबो दिनै लुजागासिनो दङ। आरो दिनैहाय जोङो लहेन्द्र बसुमतारी 2 नं सालबारि बिथाङाबो मोनसे समनि बिसिडिसिनि सोद्रोमा, दा बिथांमोननि न'आबो दिनै लुजागासिनो दङ। दा बिदिब्ला
खाम्फा बरगयारी बिथाङा बुंनाया सैथो ना नैबे न' मोननो थांनाय मानसिफ्रा दिनै सैथो जानो हागौ। दा आरो बेबायदिनो गोबां मानसिया दिनै नैबे जोंनि सरकारनि दिनाव PMAY कासा हाउस जे न' मोननाय बे न' मोननाया दिनै जागासिनो दङ आरो जों आसा खालामनो हायो जाहाथे बयबो जायफ्रा मोननांगौ बिथांमोना जाहाथे मोननो हायो आरो जों मिजिं खालामगोन 2011आव जेरैबायदि इक'नमिक सेन्सासनि गेजेरजों फैनाय बे न'आ जाहाथे साफ्रोमबो मानसियानो जाहाथे मोनो बाय खुनु रावखौबो जों पलिटिकेल खालामनायनि बाथ्रा गैया, पलिटिक्स खालामनायनि बाथ्रा गैया आरो जों खावलायगोन जाहाथे बयबो मानसियानो न'खौ जाहाथे मोननानै गोजोन मोनसे न'खरखौ जाहाथे दानो हायो जों बेखौ लुबैयो। बे मोनसे आरो जों दिनैहाय बुंनो हायो जे जोंहा थांनाय समावहाय जोंहा नैबे थाइखाजुरियाव जे जानाय जे हाबाफारि बे हाबाफारि जा रबिराम नार्जारि बिथाङा जोंनि UPPL दोलोनि सायाव बिथाङा बुंदों जे फैगौ 5 बोसोरनि उनाव UPPL दोलोया थानाय नंलिया बेबादि होननानै बुंदों। दा जोङो रबिराम नार्जारिखौ सोंनो लुबैगोन जे रबिराम नार्जारिया बबेनि महाज्यतिषि जाखो आरो BTRनि नस्ट्रडमास साननानै लादों ना मादों रबिराम नार्जारिया, जों बेखौसो बुंगोन। आरो जोङो दिनैहाय बुंगोन जे BPF दोलोआ 5 बोसोरनि उनाव जोबस्रांसिगोन जों बेखौसो बुंनो हायो दा। आरो बिनि बिदिन्थिया दिनैहाय BPFनि गोबां माखासे नेताफ्रा दैदेनगिरिफ्रा जोंनि UPPLआव बा गुबुन दोलोआव हाबनायखौ जों दिनै नुबाय थादों। बिदिन्थि महरै जोंहा रेवरिवानि बाथ्रा, धनन्जय, राजिब, प्रभात, सावरायग्रा कमल सिंह, सन्दीप, प्रबिन आरो गोबां दैदेनगिरिफ्रा जोंनि UPPLआव बा गुबुन दोलोआव हाबनायखौ जों नुबाय थादों। आरो जों दिनैहाय बुंनो हायो जोंनि चिरां जिल्लानि BPFनि दैदेनगिरिफ्रा जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तिनि जोंनि BPFनि दैदेनगिरिफ्रा जोंनि UPPLआव हाबनायनि थाखाय बिथांमोना जोंजों सोमोन्दो खालामगासिनो दङ आरो जों आसा खालामनो हायो बिथांमोना थाबैनो जोंनि दोलोआव हाबगोन बेखौ जों बुंनो हायो। दा बेनिखायनो जोङो खावलायदों, बेनिखायनो जोङो मिजिं खालामगोन आरो जोङो बेखौनो बुंनो लुबैगोन जे जोंहा खाम्फा बरगयारी बिथाङा जे दाख्लैहाय बिथाङा नैबे बाथ्राखौ बुंदों जे मास्टार सासेबो होनो हालाब्ला जोंनो मानोथो नांबावगौ बिटिआरखौलाय बिदि होननानै बुंदों। दा जोङो बेखौनो फोरमायगोन जे जोंनि बिटिआर सरकाराव दासिमाव जोंहा गोबां जोंनि फोरोंगिरिफोरनो जोङो एपइन्टमेन्ट लेटार जोङो राननानै होनायखौ जों नुदों। आरो दिनैहाय जों बुंनो हायो 8 फेब्रुवारि 2021 मायथाइयाव 2160 जोंनि फोरोंगिरिफोरनो बिटिआरनि सिङाव बेबादि मोनसे साख्रिनि जे बिलाइ थिसनथाइ जे बिलाइ बेखौ राननानै होनायखौ जों नुबाय। आरो थांनाय 15 जुलाइ 2022 मायथाइयाव जोंनि थांनाय 1999 मायथाइयाव जे फोरोंगिरि मावबोनाय दा बिथांमोननो गासै 302 फोरोंगिरिफोरनो जोंहा नोङो एपइन्टमेन्ट लेटारखौ राननायखौ जों नुदों। आरो लोगोसेनो जोंहा 1 एप्रिल 2022 बे अक्ट'खालि जोंनि बिटिआरनि जोंहा गाहाय मावफुं सोद्रोमा आरो बिथांनि गोबां बिथांमोनहा मावफुं सोद्रोमा बिथांमोनहा गासै 83 जोंहा फोरोंगिरिफोरनो सोरबा प्रिन्सिपाल, सोरबा भाइस प्रिन्सिपाल, सोरबा प्रफेसार दा बिथांमोननो बेबादि एपइन्टमेन्ट लेटार राननायखौ जों नुदों। अब्ला जोङो बेखौनो बुंगोन नामा जे बिटिआर सरकारा दासिमबो जेबो होनो हायाखै बा एपइन्टमेन्ट लेटार होनो हायाखै? निस्सय जों दा बेनो प्रमान होननानै जों सानो आरो जों मिजिं खालामगोन, जोङो खावलायगोन जाहाथे साफ्रोमबो रायजो राजा निस्सय जोंनि नैबे जेसेबां दिन जोंनि बिटिआर सरकारा थागोन जेसेबां दिन गोबां जोंनि जौगानायनि फारसे गोबां माखासे साख्रियाव थिसननायनि जे बेबस्था बे निस्सय जालांगोन बेखौ जोङो मिजिं खालामदों। आङो दिनैहाय नैबे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जोंनि मोनसे समनि बिटिसिनि लेङाइ मावफुं सोद्रोमा बिथांखौ आङो माखासे बाथ्रा सोंनो लुबैदों जे 17 बोसोराव नोंथाङा बिटिसिनि EM जाबोदों, नोंथाङा बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा जाबोदों। दा बे जाबोनाय समाव नैबे समस्थियाव नोंथाङा मा मावलांनो हाखो आं बेखौ दिनै मिथिनो लुबैगोन। जे आङो बाहाय सोंनो लुबैगोन जे गावनि बिफानि मुङाव दोननाय सभाराम बरगयारी फरायसालिमाखौ मानोथो सरकारि खालामलांनो हादिया? 17 बोसोराव मानो खालामलांनो हादिया? नाथाय जोंनि बिटिआर सरकारा जोंनि UPPL सरकारा बेखौ सरकारि खालामनायनि थाखाय दा खामानिया सोलिगासिनो दङ। 2 नम्बर रुनिकाटा गोजौ फरायसालिखौ मानोथो गोजौसिन फरायसालियाव सरकारि खालामलांनो हादिया? नाथाय जोंनि UPPL सरकारा प्रमद बर' दैदेननाय सरकारा दाख्लैहाय रुनिकाटा गोजौ फरायसालिखौ रुनिकाटा हायार सेकेन्डारियाव जोङो दिनै मोननो हाबाय। बे जोंनि UPPL सरकारनि खामानि मावनाय जाखोना जादिया आं बेखौ सोंनो लुबैदों। आरो आङो 3 नम्बराव सोंनो लुबैदों दैमालु गोजौ फरायसालि
आरो बर' हिन्जावसा गोजौ फरायसालिखौ 17 बोसोराव नोंथाङा मानो सरकारि खालामलांनो हादिया नाथाय बे फरायसालिखौ दिनैहाय जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो सरकारि खालामनो दिनै नाजागासिनो दङ आरो दिनै नङा बियो गाबोन माबा मोनसे जागोन बेखौ जों मिजिं खालामनो हायो आरो आङो 4 नम्बराव सोंनो लुबैदों जे रुनिकाटा जौगाखां खोन्दो आरो रुनिकाटा 30था बिसिना थानाय देहा फाहामसालिखौ नोंथाङा मानो सरकारि खालामलांनो हादिया आरो दिनैहाय जोंनि बिटिआर सरकारा बिनि थाखाय दिनै जोङो रुनिकाटा जौगाखां खोन्दो बेखौ खामानि मावगासिनो दङ आरो रुनिकाटायाव थानाय 30था बिसिना थानाय देहा फाहामसालि बेखौ जोङो डक्टर थिसननायनि थाखाय नार्स थिसननायनि थाखाय बे खामानिया दा सोलिगासिनो दङ आरो बेखौ जोंनि समाव जों बेखौ मावफुंनानै होगोन बे मोनसे आरो जोंहा 5 नम्बराव दङ क'क्राझाराव थानाय SBI रुनिकाटा ब्रान्सखौ मानोथो नोंथाङा रुनिकाटायाव लाबोफिननो हादिया 17 बोसोराव नोंथाङा मानो लाबोफिननो हादिया खिन्थु जोङो नैबे 1.5 बोसोराव जोंनि UPPL सरकारनि नाजानायाव प्रमद बर'नि नाजानायाव जोङो रुनिकाटायाव थानाय SBI ब्रान्सखौ जोङो रुनिकाटा बाजार ब्रान्स महरै जोङो गोदानै जोङो थिसननानै दाख्लै 4 जुनाव जों बेखौ बेखेवनाय जाबाय आरो नोंथाङा बुंगोन नामा बियो आं लाबोनाय खिन्थु जोङो बुंगोन नोंथाङा 17 बोसोराव बिनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै जेबो पलिसि गैया खिन्थु पलिसि गैयैनि थाखायनो नोंथाङा बे खामानिखौ मावनानै होनो हायाखै आरो जों दिनै बुंगोन जे जोङो बेखौ 1.5 बोसोरनि गेजेरावनो जोङो जोंनि बिटिआरनि चिफ बिथांनिफ्राय जों लिरनाय लादों जोंनि आसामनि मन्त्रि गार्जेन मन्त्रि जोंहा उर्खाव गोरा ब्रह्म बिथांनिफ्राय जों लिरनाय लादों आरो जोंनि 31 नं सिले समाजनि MLA जयन्त बसुमतारीनि लिरनाय मोननायनि गेजेरजों जोङो जोंनि रिजनेल जे मेनेजार बिथांखौ खावलायनानै जोङो बे रुनिकाटा बाजार ब्रान्सखौ दिनै जोङो लाबोफिननो हादों आरो दिनैहाय जथेस्थ' बे बाजार ब्रान्सनि गेजेरजों बे ओनसोलाव थानाय गोबां जोंनि नोगोरारिफ्रा गोबां जेंनानिफ्राय दिनै उदाङाव फैगासिनो दङ बेखौ जों बुंनो हायो आरो जोङो बुंगोन 6 नम्बराव रुनिकाटा हाथाइखौ नोंथाङा मानो टाउन खालामनो हादिया नोंथाङा सासे शक्तिशाली बिटिआरनि गावखौनो बिराद गोरों बिटिआरनि सासे गोख्रों दैदेनगिरि होननानै लानो नागिरो नाथाय नोंथाङा बे समावहाय रुनिकाटा हाथाइखौ मानो टाउन खालामनो हादिया गुबुन गुबुन जायगाखौ खालामनायखौ जों नुदों रुनिकाटाखौ नोंथाङा मानो खालामनो हादिया नाथाय जोंनि बिटिआरनि सरकाराव जों बेखौ दा बावैनो जोंनि सरकारनि गेजेरजों जों बेखौ टाउन खालामनायनि जे हाबाफारि बे सोलिगासिनो दङ जों बेखौ रोखायै बुंनो हायो बे आरो जोङो दिनैहाय बुंगोन जों दिनैहाय खावलायगोन जे मैयाहाय जोंहा आस्राबारि प्राइमारि BPFनि जे दैदेनगिरि जा सुजुखां बसुमतारी मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों जे जोंनि नैबे 14 नं चिरां दुवार समष्टियाव सासेबो मोजां मानसि गैयानो गोरों मानसि गैयानो दा बियो खोब लाजिथाव आरो खोब दुखुनांथाव होननानै जों बुंगोन आरो बिदिन्थि महरै जोङो दिनै बुंनो हायो जे जोंनि नैबे 14 नं चिरां दुवार समष्टियाव दिनै BPFनि मोनफ्रोमबो इलेक्सनाव MPआनो जा MLAनो जा बा BTCनि इलेक्सनानो जा दिनैसिमबो खनसेबो देरहाफेरनायखौ जों नुवाखै अब्ला बे समष्टियाव UPPLनि दैदेनगिरिफ्रा मोजां गैया होननायनि प्रमाना बेनो जागोन नामा आरो जोंथ' दिनै बुंनो हायो दा रायजो राजाया जोंखौ मोजां मोननायनि थाखायनो दिनै जोङो मोनफ्रोमबो बिसायख'थियाव जों देरहाबोबाय थानो हादों नङा होमबा जों बेखौ दिनै बुंनो हायो आरो बेखायनो जों खावलायगोन जाहाथे खुनु रायजो राजाफ्रा गोरोन्थि बुजिनो नाङा जोङो निस्सय जोंनि बिटिआर सरकारा जों जेरैबायदि सिमां नुदों 5 बोसोर 10 बोसोर 15 बोसोर 20 बोसोर 30 बोसोर बेबादि सोलिनायनि थाखाय जों दिनै सिमां नुदों आरो बे सिमांखौ जों मोगथां महर होनो थाखाय जों आवगायगासिनो दङ आं दिनैहाय नैबे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोंहा थांनाय 17 बोसोराव जोंनि नैबे समष्टियाव जा EM जाबोनाय डिपुटि चिफ जाबोनाय जा खाम्फा बरगयारी बिथाङा नैबे समष्टिखौ जेरैबायदि लुखांनांगौमोन बेबादि लुखांनो हायाखै आरो गोबां कारापसन जादों बेखौ जों दिनैहाय बुंनो हायो आरो जों दिनैहाय बुंगोन जे जोंहा कनस्ट्राक्शन अफ कमिउनिटि हल एट रानीपुर सेफ्टिं एट थाइखाजुरा निया राइनो स्पोर्टिं क्लाब काम लाइब्रेरि दिनैहाय बे लुनाय खामानिया दिनै पेन्डिं थादों दिनै लुफुंनो हायाखै मानो लुफुंनो हादिया दा बिनि सायाव जोंहा गोख्रों मोनसे नोजोरखौ जों लागासिनो दङ आरो थाबैनो बे मानो लुफुंनो हायाखै बिनि बिजिरनायखौ जों निस्सय लुबैगोन आरो लोगोसे जोंहा दा नैबे रुनिकाटा बाजारनिफ्राय दनथकनिफ्राय रुनिकाटा डेभेलपमेन्ट ब्लकसिम थांनाय जे CC ब्लक बे ब्लकनि
खामानियाबो दिनै जाफुंनायखौ जों नुवाखै आरो दिनैहाय जोङो बुंगोन जे नैबे बुहुर ब्रिजनिफ्राय खुंग्रिं PMAYG बेसिम थांनाय जे लामा बे लामाया 2014-2015 जादोंमोन नाथाय बे लामाखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै आरो जों दिनैहाय बुंनो हायो जे जोंहा हाथिसेराव मोनसे गेस्ट हाउस बानायदोंमोन बे गेस्ट हाउसखौबो बिथांमोना बानायनो हायाखै आरो गोबां बेबादि जाख्ल'नाय जोंनि आखायाव दिनै थर्थ दङ आरो जोङो खावलायगोन जाहाथे बे जाख्ल'नाया मानो जानो हाखो माब्रै जानो हाखो दा बिनि फिननायखौ जों लुबैगोन दा बेनिखायनो जों आसा खालामगोन जोङो खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि सरकाराव खुनु पदै जाख्ल'नायखौ जों खालामनायखौ जोङो लुबैयाखै आरो जों मोजाङैनो जोंनि बे सरकारखौ जों लांनो थाखाय नाजागोन आरो दिनैहाय जोङो नैबे न' लुनायनि बिथिङाव जोंनि UPPL दोलोनिफ्राय जोङो न'खर न'खर थांनानै जोङो सुलु लानाय नायनाय माबादि मावदों माबादि मावाखै बे खामानिया सोलिगासिनो दङ आरो जोङो नोंथांमोना बुंनो हागोन जेब्ला बे न'आ जाफुङा नोंथांमोना बुंनो हागोन आरो जोङो जेब्लासिम जाफुङा बे न'नि थाखाय जों जेब्लाबो खामानिखौ मावनो थाखाय जोङो थियारि नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738